खुलुमबाय लोगोफोर दिनैनि टपिकआ जाबाय माने गंसे न'खौ लुयैनि सिगां माबोरै हिसाबखौ दिहुननाय बिनि आयदाखौ होगोन आङो माने स्कुवेर फिट हिसाबै दै जेसेबांखि गिदिर एरियानो जा 1000, 12, 1500 स्कुवेर फिटआनो जा माने बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो आयदाखौ होगोन माने 1 स्कुवेर फिटआव बेसेबां थाङो बिनिफ्रायनो दिहुननो हागोनथ' माने ग्राउन्ड फ्लरनि थाखाय होगोन दे आं बे आयदाखौ नोंथांमोना ग्राउन्ड फ्लरनिखौ बुजिना लाग्रो न' जागायबाथ' ग्राउन्ड फ्लरनिफ्रायसो स्टार्टिं जालाङो नालाय 4, 5आनो जा 10, 11आनो जा 10आनो जा ग्राउन्ड फ्लरनिखौ होग्रोनि माने 1 स्कुवेर फिटआव बालाखौ बेसेबां नांगोन सिमेन्टखौ बेसेबां नांगोन अन्थाइखौ बेसेबां नांगोन रडखौ बेसेबां नांगोन गासैखौबो A to Z माने नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों बुजिना लानो हागोन दा आङो हिसाबखौ लिरना लाखादों नैयाव नोंथांमोना नायनो हागोन दानिया बेखौ नायदो नै माने मेटेरियेल कस्टआ स्कुवेर फिटआव बेसेबां जायो बेयाव लिरना लाखादों आङो भिडिअनि गेजेरजों लिरोबा गोबाव जायो नालाय दा इयाव आं लिरदो आगोलनि भिडिअआव 750 स्कुवेर फिटनि मोनसे नक्सा बानायनानै होदोंमोन दा बेनि हिसाबैनो आं बेखौ मेटेरियेलनि कस्टखौ इयाव दिहुनना होनोसै जेनेबा 750 बाबो 1000 बाबो 1200 स्कुवेर फिट बाबो 1500 स्कुवेर फिट बाबो स्कुवेर फिटआव बेसेबां जायो बेखौ दिहुननो हाबानो 1000 1500 स्कुवेर फिट बाबो ओंखारलांखायो आं इयाव 750नि मोनसे ड्रयिंनि भिडिअ दं नालाय बेखायनो 750निखौनो लिरबाय कस्टखौ बेयाव दानिया इयाव मा लिरदो इयाव 750 माने 750 स्कुवेर फिट कनस्ट्राक्सन मेटेरियेल कस्ट ग्राउन्ड फ्लर माने 750 स्कुवेर फिट ग्राउन्ड फ्लरनि थाखाय नांगौखिनि मुवा बेसादफोरनि आरो नांगौखिनि मुवा बेसादफोरनि माबाखौ लिरदो इयाव लिरदो नै मेटेरियेल मुवा बेसाद कस्ट बेसेबां नांगौ माने बेफोरो हमना ला कस्ट बेसेबां नांगौ ओमफ्राय बेसेबां जायो इबो नैबो क्वालिटि बेसेबां नांगौ इबो बेसेबां जायो इयो दाम खै थाखा ओमफ्राय एमाउन्टनि बेसेबां जायो गासै जास्ट इदि लिरबाय आं ओमफ्राय दा इयाव अरिजिनेल हिसाब जाबाय नै 1 नाम्बार 1आव माया बांसिन जायो मायाव बांसिन फैसा खारो इयाव लिरदो नै सिमेन्ट इयाव बेसेबां बेग जायो जेनेबा स्कुवेर फिटआवसो ना इयाव मा लिरदो नै इयाव 0.43 बेग्स पार स्कुवेर फिट माने 1 स्कुवेर फिटआव 0.43 बेग जागोन आरो जेनेबा बाल्थिं हिसाब होनाखै आं बेग हिसाबै होनदो गोदोरनि एमाउन्ट माबा जागोन नालाय बाजेट जागोन नालाय जेनेबा इ हिसाबा ग्राउन्ड फ्लरनि थाखायल' आरो जेनेबा इयाव गाथिनायनि प्लास्टारनि धालायनि सबनिबो लानानैसो बे सिमेन्टखौ दिहुनदो दैयाव पार स्कुवेर फिट माने टाइल्स लगायनायसिम माने लाक्जारि हाउसनि ग्रेड 1नि A क्लासनि हिसाबनि जेनेबा नर्मेल टाइपनि लुबा खम जागोन इयाव खम जालांगोन इयाव लाक्जारि हाउसनि थाखाय हिसाब होदों आं इयाव मा होनदो 1 स्कुवेर फिटआव 0.43 बेग जागोन आरो इनिफ्राय इयाव 0.43 दो नोंनिया 750 स्कुवेर फिटमोन नालाय 0.43 750 स्कुवेर फिटदो सानजाबना बायो ओंखारो 322.5 बेग्स माने 1000 बाबो इदिनो मोनहैसिगोन जेनेबा 1000 स्कुवेर फिट बा 0.43 दो सानजाबना होबानो इयाव ओंखारहैबाय 1000 बा इयो बारा ओंखारहैगोन इयो 750निल'सो नालाय दा इयावनो मिथिगोन हासिगोन नोंथांमोना डाइरेक्ट बुजिनो हाखासिगोन इयावनो सिमेन्टआ बेसेबां जायो 1 स्कुवेर फिटआव जेनेबा 322.5 बेग्स इनिफ्राय दामखौ होदों आं इयाव 450 माने जोंनि एरियायाव 450 सोलिदों नालाय मोजां सिमेन्टआ दा खमनिबो दोङो बिसिनिबो दोङो 450 होबा इयाव 1,45,225 थाखा ओंखारहैगोन आरो इयाव जेनेबा सिमेन्टआ 750 स्कुवेर फिटआव 222 बेग जाबा 450 बा इखिनि ओंखारहैबाय दामा 450नि खम ओंखारहैबाय आरो सिमेन्टखौ नर्मेल टाइपनि बायो 322आव नोंनिया 300आवबो जानो बायो दा जोंनि साइडनि हिसाब होदो आरो जेनेबा नोंथांमोना गावसोरनि साइडखै बेसेबां लायो बेखौ हिसाब खालामना दिहुनबानो ओंखारलांगोन दानिया सिमेन्टनिया थांबाय दानिया सेकेन्ड नाम्बाराव दङ रडआवबो बुहुद फैसा खारो सेकेन्ड नाम्बाराव लिरजादों ओंखायनो इयो जेनेबा सातधालायनि थाखाय दै इटा गाथिनायनि नर्मेलनिबाथ' आसाम टाइप लकेल टाइपआथ' रडनि बाथ्रायानो बारा फैया दा रडआ मा होनदो इयाव स्टिल रड माने केजि 1 स्कुवेर फिटआव मा जायो 2.50 केजि पार स्कुवेर फिट माने 1 स्कुवेर फिटआव 2.50 केजि जायो आरो जेनेबा फाउन्डेसननिफ्राय खुन्थानिफ्राय भिमनिफ्राय स्लेबनिफ्राय लानानै इखिनिया इखौसो हमनानै दिहुनदो इयाव 2.50 केजि पार स्कुवेर फिट माने 2.50 दो 750 दो सानजाबना होबानो इखिनि ओंखारहैयो आरो 1875 केजि ओंखारहैदो आरो इयाव जेनेबा बेनिफ्राय किल' बेसेबां 60 थाखा दैयाव जोंनिखि 60 थाखा सोलिदो 60नि बाराबो जायो खमबो जायो दा इयाव 60 होदो नोंथांमोना गावसोरनि एरियानि हिसाबखौ लानानै दिहुनबानो जाबाय दा 60 थाखायावबा 1,12,500 जायो इयाव रडआ थांबाय दानिया सेन्ट माने बाला
बालाखौ मा दैयाव किउपिटआव दैयाव जेनेबा किउपिटखौ जोंनि मानसिफोरा बारा रायलायाखै इन्जिनियारफोरासो रायलायबाय इन्जिनियारफोरा किउपिट जों बांसिन बाला अन्थाइखौ मायाव रायलायो सिएमआवसो रायलायो सिएमआव माने सेन्ट बालायाव माने 1.20 किउपिट पर स्कुवेर फिट जायो आरो इयाव जेनेबा 1.20 किउब पर स्कुवेर फिट जायो ओमफ्राय इयाव मा दैयाव जेनेबा इदो 1.20 किउबदो 750 सानजाबना बायाव 900 ओंखारो 900 किउब फिट ओंखारो आरो इयाव ओमफ्राय इयाव बेसेबां मा होनो इयाव 1 स्कुवेर फिटआव 50 गोलैयोबा 45,000 गोलैगोन आरो इयाव जेनेबा इ बालाया जेनेबा गटायनिबो दैबो गासैनिखौबो लानानैसो बालायाबो 3 नाम्बाराव लिरजादों ना इ कारना मा प्लास्टाराव होयो गाथिनायावबो धालायाव होयो पिसिसियावबो गासैयावबो जाजोबो बेनि थाखायनो इबो नाम्बार 3आव गोलैदों दा जोङो मा होनो इयाव 750 नियाव ना 750 स्कुवेर फिटआव आं डाइरेक्ट आन्दाजनि किउपिटनि फर्मुलाखौ नोंथांमोना बुजि मोननायाबो जानाय डाइरेक्ट आन्दाजनि सिएमआव रायलायो नालाय 750 स्कुवेर फिटआव टटेलनिया माने 18 सेम बा 20 सेमहालागै जागोन आरो इयाव 18निफ्राय 20 सेमहालागै जागोन माने टटेल कमप्लिट जानो थाखाय 18निफ्राय 20 सेम बेनिफ्राय इयाव सेमाव नोंसोरनि एरियायाव बेसेबां सलिदो बेखौ सानजाबना होबानो जाबाय जोंनिखि 800 सलिदो 800 सानजाबना होबानो जाबाय खिन्थु इयाव किउपिटनि हिसाबसो लिरदो ओमफ्राय दानिया मा दं ग्रेभेल माने अन्थाइ किउपिट इबो बिदिनो 1 स्कुवेर फिटआव मा जायो 1.35 किउब फिट जायो पर स्कुवेर फिट ना ओमफ्राय इयाव 1.34 किउब फिटदो 750 सानजाबना होबानो ओंखारो 1.5 किउब फिट जायो बे 1.34 एसेबां जायोबा इयो 55 हमबाय इखौ 1.34आव मा जायो दामा 55 माने अन्थाइनि बालानिफ्राय बाराखा नालाय इयाव 55 हमबाय इयाव बालानिफ्राय बाराखा इनिफ्राय इयाव 55दो मा 55दो 2 सानजाबना होबानो इयो ओंखारहैबाय बेसेबां जायो 55,000 to 75 ओंखारदो इयाव जेनेबा इयाव इखौबो सिएमआव रायलायोबा मा जागोन इखौबो मथा मथि बालानिख्रुइ इयो मा जायो 1 गुन बारा जायोना अन्थाइया बालानि 1 गुन बारा जायो ओंखायनो इयाव बारा होयदो नै दामा बारा ओंखारहैदो खिन्थु सेम सिस्टेमाव लायोबा नोंनिया मा जाहैगोन इयाव मथा मथि नोंनिया 22 सेमसो जाहैगोन 22 सेम माबोरै 22 सेम जागोन फ्ल'रावबो अन्थाइ नांगौ जायो बेनि थाखायनो इयाव बारा जायो आरो दा बालाया 20 सेम आं 20 सेमनि बाथ्रा होनदों 20 सेमा जानाया मायाव धालायाव प्लास्टाराव गाथिनायाव बेफोरनि थाखाय लानानै इखिनिया जायो 20 सेम ओमफ्राय अन्थाइया जोंनिया मायाव गोलैयो फ्ल'र धालाय स्लेब धालाय जालि पस्ट भिमावल'सो गोलैयो नालाय ओंखायनो इखिनिया जाहैगोन आरो इखिनिया बारा नाङा 1 गुन बारा जाबा बेखिनिया सोलिगोन बे लास्टाव मा दङ ब्रिक्स माने इटा माने स्कुवेर फिटआव बेसेबां जायो 7.3 नं स्कुवेर फिट जायो जेनेबा 7.5 इथा जागोन आरो 1 स्कुवेर फिटआव दा इटानि साइजनि लोगोआव बाथ्रा इबो गिदिर फिसा इटा थायो खिन्थु इन्जिनियार फर्मुला हिसाबै इदि हमबाय ओमफ्राय बेसेबां जागोन 750 स्कुवेर फिटआव 5,500 इटाजों मिलायनांगौ आरो मिलायो ओमफ्राय दामखौ दैयाव 12 थाखा दा नोंसोरनिखि बेसेबां सोलिदो बेखौ मिथिया आं 12 थाखा होबाय जोंनिखि सोलिनायखाय 5,500 12 सानजाबा 66,000 ओंखारबाय इटायाबो थांबाय दानिया टाइल्सनि बिसाब ओंखारनायमोन नालाय पार स्कुवेर फिटआव 0.7 स्कुवेर फिटआव मा जायो 500 मा दैयाव 525 0. स्कुवेर फिटआव 525 ओमफ्राय दामा मायाव 50 होदो 525 सानजाबना होबानो 37,500 ओंखारहैबाय जेनेबा बेखिनिया टाइल्सनि ओमफ्राय दानिया मा दङ कालारनि लिटार बा 1 स्कुवेर फिटआव बेसेबां लिटार जायो 0.12 लिटार जागोन आरो 1 स्कुवेर फिटआव 0.12 लिटार बेनिफ्राय टटेल बेसेबां नांगोन इयाव 90 लिटार नांगोन बाहेरनि भितरनि साजानि सबखौबो लानानै 90 लिटार नांगोन आरो इयाव टटेलि बेनिफ्राय इयाव दामखौ मा होदों 280 400निबो दङ 500निबो दङ 700-800निबो दङ नोंसोरनि दाम लोगोआव बाथ्रा आं 280 होफ्लाबाय ओरैनो 280 हमबा 25,200 ओंखारहैबाय खिन्थु 300निबा बारा ओंखारहैगोन 700-800निखौबा बारा ओंखारहैगोन इयो बेनिफ्राय दानिया दङ दरजा खिरखि पाइप कारेन्ट वायरिं बेफोरो जेनेबा इयाव टटेल दरजा खिरखि पाइप कारेन्ट वायरिं लानानै टटेल 100 माने रेटखौबो 100 हमबाय माने 100 मिटार आरो जेनेबा 100 मिटार टटेलि ओरै मेरा गुराय जायोना 100नि बाराबोसो जानो हायो खिन्थु 100 हमबाय 100 रेटखौबो 100 हमबाय
फिटिं चार्ज माबा बायनाय चार्ज माबा बेयाव ओमफ्राय 1 लाख ओंखारहैबाय इयाव मोनथामदो दरजा खिरखि पाइप कारेन्ट इफोरखौ लानानै 1 लाख हमबाय इयाव बेनिफ्राय दानिया दोङो लेबाराथ' लिराबा जाखाया लेबार नङाबा खामानिखौ सोर दिहुननो फैसा थानानै मा जानो लेबार गैयाबा लेबारा मा हमो पार स्कुवेर फिटआव बेसेबां हमो 400 माने 400 माखौ हमना लादो गासैखौबो साथालाय बानायग्रानि इटा बानायग्रानि प्लास्टार होग्रानि दरजा खिरखि बानायग्रानि बेनिफ्राय मा कालार फोनग्रानि गासैखौबो लानानै मा होनो इयाव 400 पार स्कुवेर फिटनि अल अर्गो हादियाव अल गासैखौबो लानानै माने मिस्ट्रियाव थांगोन 3 लाख माने 750 न'खौ कमप्लिट दिहुननायनि थाखाय लेबार खरसाया थांगोन 3 लाख माने रायलायनायनि लोगो बाथ्रा एग्रिमेन्ट खानायनि लोगो बाथ्रा 3 लाखनि बाराबो जानाय खमबो जानाय जागा लाना जागा गामि भितराव एसे खम खिन्थु टाउनफोराव 3 लाखनि बारा थांखागोन बेखौ जोंबो मिथिखागौ जोंबो मावखानाय मानसि नालाय दानिया इन्जिनियार लास्टआव इन्जिनियार गैयाबाबो न'खौ मावफुंनो हाया खायसे खायसे जायगायाव मिस्ट्रिनि टेलेन्टजों मावनो हायो इयाव दा इन्जिनियारा मा मोनसे फिसा नक्सा आखिबा मा हमो गिदिर नक्सा आखिबा मा हमो इसोर स्कुवेर फिट हिसाबै हमो इसोरबो 1 स्कुवेर फिटआव मा हमो 20 थाखा हमो 20 थाखानि सिङाव फैखाथारा इसोरो दा 20 थाखायै 1 स्कुवेर फिट हमबा मा होनो इयाव 750 सानजाबना बेसेबां 15,000 दा 15,000नि सिङावथ' फैखाया 20,000नि सिङावनो फैया इसोरो मोनसे नक्सा आखिनो गोनांबा इयाव 750 स्कुवेर फिटनि थाखाय 15,000 ओंखारबाय इयाव 20,000बो लांजानो बायो इयाव इन्जिनियारजों रायलायनो लोगो बाथ्रा सोरबा आरो आलासि भागि बुंखोबाथ' फ्रियावबो होनो हायो खमावबो होनो हायो साखा फिसायावबो आखिनाबो होनो हायो इसोर गावबा गाव एरियानि बाथ्रा दा लास्टआव टटेल मा ओंखारखो इयाव गासैखौबो नाजाबजोबनानै 9,01,000 ओंखारदो इयाव 9,01,000 ओमफ्राय इयाव आं एक्सट्रायै 50,000 लिरदो 50,000 मानो लिरदो इयाव जेनेबा मायबा मोनसे माल बुस्थु बायनो थांबाय थांनानै माने साहा पानि लोंबोनाय गारि भारा माने बेखौ बायनो थांनायाव मायबा मोनसे मोजां बुस्थु नुनानै बायना लाबोनाय जानाय लोंनाय माबा फिथाइ सामथाइ बायना लाबोनाय एक्सट्रा खरसाया इयाव 50,000 होदो इयाव बेनिफ्राय मा जाखो इयाव 9,50,000 दानिया रिजाल्टआ मोनबाय माने 750 स्कुवेर फिटआव कमप्लिट ओंखारनोबा मा बेसेबां थांगोन 9,50,000 10 लाखखौनो हमना ला थुलमुल 9,50,000 ओंखारगोन 9,50,000 ओंखारथारगोन बेखिनिया जों मोनसे एक्सपिरियेन्स दोङो मिथिगो ओंखारगोन इयाव थेवबो 10 लाखखौ हमना ला नोंथाङा दा भिडिअखौ नायनानै बोरै नोंखौ कमेन्ट खालामदो आरो आं सानो नोंथांमोना बुजि मोनबाय गोजोन्थों